हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर, जोंहा एडमिशननि नटिस फैदों एलिमेन्टारि इडुकेशननि, जायखौ जोङो DELED होननानै बुङो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बेखौ मिथिगौ जानांगौ। जोंहा बियो एलिमेन्टारि इडुकेशननि कर्सआ बोसोरनैनि जायो, ओमफ्राय गासै सेमिस्टारा जोंहा मोनब्रै थायो। दा नोंथांमोना सोरबाफोर हायार सेकेन्डारि पास जाबायबा एबा नोंथांमोना सोरबाफोर हायार सेकेन्डारि पास जानानै दङबा बे एलिमेन्टारि इडुकेशननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ जायफोर बिथांमोना माने टिचार्स मावनो बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना माने बेखौ 2 इयार्सनि कर्सखौ फोजोबनानै नोंथांमोना मास्टार साख्रिखौ मावनो हागोन, माने टिचार साख्रिखौ मावनो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बे एडमिशननि गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायबासो नोंथांमोना गासैबो डिटेल्सै मोजाङै मिथिनो मोनगोन। दा गिबियावनो बेहाय दङ लोगोफोर, नोंथांमोननि क्वालिफिकेसन फरायनाया जानांगोन हायार सेकेन्डारि पास। नोंथांमोननि स्ट्रिमा जेखियानो जाया मानो, साइन्सआनो जा, आर्ट्सआनो जा, कमार्सआनो जा, नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नाथायबा नोंथांमोना हायार सेकेन्डारियाव नोंथांमोननि मार्कआ 50% थानाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बे एलिमेन्टारि इडुकेशननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनिफ्राय बैसोआबो नोंथांमोननिया 18 बोसोर जाथारनाय जानांगोन। 18 बोसोर जानायनिफ्राय 34 बोसोरनि सिंनिया गासिबो हौवासा हिन्जावसा एप्लाइ खालामजोबनो हागोन बे एलिमेन्टारि इडुकेशन कर्सनि थाखाय। दा बे माखासे डिटेल्स होनाय दंबावो, जेरै बे एजनि रिलिजन होनाय दङ, बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। ओमफ्राय एप्लाइ अनलाइन खालामनो थाखाय नैबे थांनांगोननो। बे एप्लाइ अनलाइन लिंकखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। ओमफ्राय नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव 400 रांखौ नोंथांमोना होनो नांगोन, पेमेन्ट खालामनांगोन अनलाइनै एप्लाइ खालामनाय समाव। दा बिथांमोना एग्जामखौ जुनाव जागोन होनना बे बुंदों। जेनेबा एडमिट कार्डखौ बिथांमोना 21 जुन खालि बिथांमोना एडमिटखौ बिथांमोना गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव होगोननो। ओमफ्राय एडमिशना जोंहा जुलाइ, बिदिनो जुननि लास्टआव जाहैनो हागौ। दा बेहाय एग्जामनि डेटखौ खोन्थायाखै। दा कर'ना भाइरास जाबो आसामाव बारायनायनिफ्राय बारायगासिनो। दा बिथांमोना बे एडमिट कार्ड होनायखौ उनाव पास हैनोबो हागौ। देनां आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन एग्जामा माला जायो बेखौ। दा बिनिफ्राय जोंहा फार्स्टआव बे नोंथांमोना बे एलिमेन्टारि इडुकेशन बे DELED बेखौ नोंथांमोना बे कर्सखौ लानो थाखाय गिबियावनो नोंथांमोना एन्ट्रि टेस्ट होनो नांगोन। PET होनो बेखौ सर्ट फर्मआव, प्रि एन्ट्रि टेस्ट। बेखौ नोंथांमोना पास जानांगोन। बेखौ होखांनायनि उनावसो नोंथांमोना बे एलिमेन्टारि इडुकेशन कर्सखौ लानो हागोन बोसोरनैनिखौ। दा बेहाय बेखौनो होनाय दङ, बे प्रि एन्ट्रि एलिमेन्टारि टेस्टखौ नोंथांमोना जेनेबा आसामनि सिङाव क'क्राझार बेफोरबायदिनो दिसपुर बेफोरबायदियाव नोंथांमोना बेखौ होनो हागोन, बङाइगाव बेफोरबायदियाव एग्जामखौ आरो लोगोफोर। बेयो अबजेक्टिभ टाइपनि जागोन, माने MCQ टाइपनि जागोन। दा बिनिफ्राय बिथांमोना एग्जामखौ 27 जुन खालि लानाय जागोन होनना बे बुंदों। नाथायबा बे डेटआ चेन्जबो जानो हागौ। जायखिजाया बिथांमोना बेहाय 27 जुनाव बे एग्जामखौ लानाय जागोन होनना बे बुंदों। दा बिनिफ्राय जोंहा लोगोफोर बे एलिमेन्टारि इडुकेशननि एप्लाइ अनलाइना जोंहा 10 मेनिफ्राय स्टार्ट जागोन। ओमफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइ अनलाइननिया 27 मे खालि बेयो जोबहैगोननो। दा बेखिनियावनो बेखौ होनाय दङ। माखासेखौ बिथांमोना खोन्थागोननो, एडमिशननि नटिस आरोबाव खोन्थाहरबावगोन, सिलेबास, कुइसन पेटार्न, मार्किं सिस्टेम बेफोरखौ बिथांमोना गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव उनाव खोन्थाबावगोन होनना बेखौ बुंदों। बेहाय माने फुल एडभार्टाइजमेन्ट नङा नालाय बियो, बिथांमोना जायखिजाया इनफरमेसनखौल'सो खोन्थाहरदों। एप्लाइ अनलाइना जोंहा 10 मेनिफ्राय सोलिगोननो। दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर जुदि उपार लिमिटनि जेनेबा लवार लेभेलनि जुदि टिचार मावनो सानोबा नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोना बेखौ कर्सखौ लानानै मावनो हागोन। जेनेबा LP स्कुलफोरनि नोंथांमोना टिचार्स मोननो हागोन बेखौ जुदि कर्सखौ खालामोबा। एलिमेन्टारि इडुकेशन माने DELED बेखौ नोंथांमोना जुदि कर्सखौ पास खालामनो हायोबा अब्ला नोंथांमोना टिचार्स मोननो हागोन आरो LP स्कुलफ्राव। दा बेखिनियानोमोन। ओमफ्राय बेहाय लोगोफोर बोसोरनैनि जाबाय बे कर्सआ। ओमफ्राय बेहाय गासै सेमिस्टारा मोनब्रै थायो। आं बिनि बागै उनाव आरो नोंथांमोननो खोन्थाबावगोन। दा बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। एग्जामनि बागै नोंथांमोननो मोजाङै खोन्थाबावगोन आङो। मा साबजेक्ट फरायनांगोन बेफोरखौ आं नोंथांमोननो उनाव खोन्थागोन। बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। दा बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामदो आरो लाइक खालामबानो जाबाय। आरो माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।